बुन्दा मानसि बियो मालायनि लाइफखौ बरबाद खालामना दासान नोंसोर बे सोरनिबा पलिसि बा निजेमनि पलिसि जागोन हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाथ' दासान्दि मोजाङानो नंथारा आरोना लोगोफोर देहाखौ माने ओरैबायसा माने गाज्रि मोनदों आरोना माने गगायानो गगा आरोना लोगोफोर इसेबो रुंथाराखै माने मैयानि दाखालिनिफ्रायनो जादों नालाय ओमफ्राय दिनैजों माने सानथाम जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने गगाया आंना मुलि जाबाबो रुङाहाय लोगोफोर जेसेबां माने मुलियानो जाथो माबा मोनसे इदिनो जायखिजाया जाथो अब्लाबो माने आङो गगा मोननायानो हामा खायसेया बुङो आरोना बैग्रि सैग्रि जाबानो गगाया मोजां मोनो रानो ओरै होननानै खिन्थु आंनिया मोजां मोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना बेबो माने दै गुदुंजोंसो दाउखौ जेरै दै गुदुंजों फुदुङो बेफोरबायसानो माने दै गुदुंखौ फुदुंलायनानै स्र' लुस्रावना लाबाय आं जेने थेने साबोन थाबोन एख' बिलिर बिलार गैलायला ओमफ्राय लोगोसे माने थाव सावफोरखौ माने स्लिम फोनना लाबाय आरोना दा गगा मोनबाथ' आरो रानस्राव रुनस्राव जाखायो गुस्थि रानस्रावो ओमफ्राय मोखां बिदिनो मोदोम आथिंफोर बिराद रानस्राव मोनथारो आरोना लोगोफोर गगा मोनबाथाय बेनिफ्राय दायो फुंनि हाबाफारि बायदियै माने लुस्रा लाबाय आरोना स्रां जाबाय थेवदोबा लोगोफोर बेनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ब्लगफोरखौनो माने लानो गोसो गैया जायो आरोना बेफोरबायसा देहाखौ मोजां मोनाब्लाथाय थेवब्लाबो माने आङो बिराद ट्राइ खालामनानै माने भिडिअखौ लायो आरो मानो होनोब्लाथाय नोंथांमोना आंखौ बावलांथारगोन ना साननै सानथाम थायोब्लाथाय ओंखायनो माने नोंथांमोनजों माने बावगारजानो गिनानै बा आंनि लोगो नोंथांमोनजों बावगारजानो गिनानै आङो माने भिडिअखौ लाथारो आरोना हायाब्लाबो देहाया माने मोजां नङाब्लाबो लाथारो आरोना मा होनो लोगोफोर नोंथांमोना बावगारगोन ना आंखौ बाजाराव थांनायानो एसे गोबाव जायोनाहाय मला संनांगौ मला खावनांगौ जाखो दालाय ओमफ्राय मा लाबलाबायखो माथो गस्लाबो लाबलायबाय दाखोर रारायाबो नैदियानो आखायानो जना दङ थाम गाफायफ्लांदो दासो आयै बुद गोरानसो लाबदो ओमफ्राय मटर बेनिफ्राय बुद गोथांबो लाबलायदों नामा ओमफ्राय नै थाव बिदिनो माबा माबि जानाय लोंनाय आरोना इले मा बुस्थु नुयो ना माबानि माबाबो दं अमानि ना गोरान ओमफ्राय आलु लाबबाय आरोना ओमफ्राय मटर लाबबाय लोगोफोर अनेक लाबबाय आरो संसारनि नांनाय नाङि बियो ना सायखादों ना नाखो बाजार जानायानो एसे गोबाव ओमफ्राय दा संनायावनो खानायावनो साना दोबैलायगोन आरोना ओमफ्राय खुमब्राजों मा संनांगौ हांसो ओमफ्राय नाखौ फ्राय जानायावबा डाबुल इखौबो सं गगा मोननायाव मानसिया बोरैबा मोनलायलांदो बालायलांथारदो देहा सोलेरखौनो बोरैबा मोनदो रयदो थोरोनो उपाय गैया आरोना मावाबाबो डाइरेक्ट मोननायखौल' देखायबाय दे आं लोगोफोर देहायाबो बांद्राय माने मोजां नङा नालाय ओंखायनो माने माथो देखायबाय थानो संनाय खावनायखौलाय ओरै होननानै आङो सिदा सिदि माने मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर ओमफ्राय नै भिडिअआबो लानाय जालाय लाङाखै आरोना लोगोफोर माबा ओंख्रिखौनो बोरैबासो नुलाय लांबाय लोगोसेनो आरो लाइट साइटबो होनाय जायाखै नालाय ओमफ्राय लोगोफोर नै भिडिअ नायैनो माने माब्लाबानो खुमब्रानि रोसिया रानलांजोब्बाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय जाबायबो ओरैबायदि टेस्टि आरोना मोदोमलायबाय जानानैसो गारगोन होननाय बायदि आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नाखौबो माने बोराया बाजारनिफ्राय लाबफाखादोंमोन ओमफ्राय आङो दायो ओंख्रि थाखानानैलाय आरो मा नाखौलाय रोसि संबावनो ओरै होननानै आङो बेखौ माने गोरानसो एवनोसै आरोना लोगोफोर आं गगाबो मोनदों नालाय लोगोफोर ओंखायनो माने नाफोरखौ माने गगा मोननायावथ' जाथावथारा ओरै होननानै बुङो आरो मानसिफोरा नाफोरखौ नाया थान्दा ओरै होननानै गगा मोननायाव बिराद गाज्रि होननानै बुङो मानसिफोरा ओमफ्राय थेवब्लाबो माने नुबाथाय जानो लुगैयोना लोगोफोर बेनिफ्राय आङो नाखौ फ्राय खालामनोसै आरोना आंनि आन्थाखिनिखौ ओमफ्राय उनावबो संबाय थानोसै मा खालामनाय जायो ओमफ्राय आङो फ्राय खालामना दोननोसै दायो सारायाबो दुंबाय नै संनायाबो रेडि जाबाय आंना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ माने एवफ्रामनाल' दोनबाय माने होनबाथाय नैखौ ससे जानोसै ओरै होननानै ओमफ्राय लोगोसे माने नै खर'खौबो स्रेम एवनो होननानै मोनसे एवबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नै माबा सारायनि अबस्थाखौ नायदो आरोना बे साराया माने फुङाव भाजा एवनायमोन आरोना आलु भाजा एवनाय ओमफ्राय बिदि जादों बेदेरलायलांबाय सावलायावनो ब्लगफोरखौनो माने लानो गोसो गैया जायो आरोना बेफोरबायसा देहाखौ मोजां मोनाब्लाथाय थेवब्लाबो माने आङो बिराद ट्राइ खालामनानै माने भिडिअखौ लायो आरो मानो होनोब्लाथाय नोंथांमोना आंखौ बावलांथारगोन ना साननै सानथाम थायोब्लाथाय ओंखायनो माने नोंथांमोनजों माने बावगारजानो गिनानै बा आंनि लोगो नोंथांमोनजों बावगारजानो गिनानै आङो माने
भिडिअखौ लाथारो आरोना हायाब्लाबो देहाया माने मोजां नङाब्लाबो लाथारो आरोना मा होनो लोगोफोर नोंथांमोना बावगारगोन ना आंखो उनथिंजाय नै बेकग्राउन्डआव मा दंलाबायो लोगोफोर बानलु गोरान इनिफ्राय बै प्लास्टिक गोसोमनिया सबाय आरोना लोगोफोर बिदिनो आलायला उलायला दोनलाबायो आं लोगोफोर जेनला मेनलानो माने दोनग्रा अबस्थाफोरानो गैया नालाय लोगोफोर बेनोसै आरोना देरा गिजियावलाय जेबो थाखागोनखा नोंथांमोना नोजोर होनाङा ओमफ्राय बेयावनो माने आङो फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ नुदों आरोना दाखालि जे ट्रेन स्टेसनाव माने सोबालाबायनाय बोराय हौवाजों खारफालांनानै सोबानाय हिन्जाव गदाया माबाया गिबिया सोबा फैनायखौ माने बुहुत मानसियानो भाइरेल खालामदों आरो बुहुत मानसियानो माने नुदों आरोना ओमफ्राय बेयावनो माने बै सोबा जाग्रानि एक्सआ जायबा बयफ्रेन्ड बिहा माने दाबो माने रिलेसनशिपावनो दंनो जाहैबाय ओमफ्राय बिथाङा मा फोरमायखो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय होमब्लानो बुजिना मोनगोन आरोना ओमफ्राय आरो बेयावनो बुंबावदो आरोना लोगोफोर माने बै जायबा हौवा मानसि ना बे लांखारनाय हौवा बोराय बे बोराया माने पुलिसजों हमजाबाय जाहैबाय पुलिस केस होबाय आरो लोगोसेयैनो जाय मानसिया माने सोबानानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदोंमोन बा भिडिअ खालामदोंमोन बै मानसिफोरखौबो माने हमनानै पुलिसा लांबाय होननानै खोनानो मोनदों आरोना जियानो जा भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय नोंथांमोना मैया दाख्लैनि गेजेराव मा भिडिअ आरो फट' भाइरेल जालागासिनो दङ बेनि सोमोन्दै आं मोजाङै फोरमायना होनोसै नोंथांमोननो थार खोथाखौ मिन्थिया गारा बुजिया गारा भिडिअ फट'खौ सेभ खालाम भाइरेल खालामबाय थानाया मोजां जायाखै थार खोथाखौ बिजिरग्रो बिनि उनाव भिडिअ फट'खौ आपल'ड खालाम मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो दासान नोंसोर बुजिनो नागिरो बिनि उनाव होनांगौ होनाङाखौ नों गोसोजों सायख'नानै आपल'ड होनांगौ आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मैया दाख्लै सासे सिख्लाया स्टेसनाव सोबाय जानाय मोनसे भिडिअ भाइरेल जादों बियो आंनिनो गार्लफ्रेन्ड दाबो जोङो रिलेसनशिपआनो दङ दाबो रायलायो बे दाख्लै सोबाय जानायनि गुबै जाहोना बेनोदि बे निजोम होननाय सेंग्राजों बियो 1.5 बोसोर सिगां मोजां मोनलायोमोन आरो बेजों बिहा बै समाव रायलायबायनो थाखायमोन बे गारलायनायसो आं बेजों रिलेसनशिपआव फैदों ओमफ्राय खोथाया बेनोदि मा होनो बै समाव मोजां मोनलायनायाव बेनो मोनसे प्राइभेट फट' हरदोंमोन बे प्राइभेट फट'खौ लानानै बे सेंग्राया माने निजोम होननाया माने लेभेल दिन्थिबाय थायोमोन जाहैदों माने गावखौनो माने माबा मोनसे देखायबाय थायोमोन आरो बिनि सिगाङाव फन हरै बेनिफ्राय जों दाख्लै हराव बियो खनसे फन हरबावदोंमोन निजोम होननाया बिरलानाव अब्ला आं बेजों रायलायबाय दंमोन अब्ला आं निजोमजों नांलायदों बे समाव फनाव नांलायनायाव बियो बिनि फट' बायदिसिनाखौ भाइरेल खालामगोन मा खालामगोन होनबाय थायोमोन ओमफ्राय बियो बिनि नांलायनायनि अखानायै जेब्ला बिरलाया निजोमखौ लोगो हमनो थाङो राङापारायाव माने मोनसे सोलो लानानैसो थांखादोंमोन नालाय फट'खौ भिडिअखौ दाननो होननानै ओमफ्राय रावबो बुंनो हाया जे बिजों सेक्स जालायदों होननानै आरो बेजों लोगोखौनो मोनलायखायामोन बे खनसेबो लोगो मोनलायखायाखै राङापारायाव थांदों बियो लोगो हमनो बिनि फट' बायदिसिना दं होननायखौ दानो आरोना ओमफ्राय दाना निजोमा राङापारायाव मोनसे हा बायनाय दङ बा न' लुनाय दंनो मोनसे गोदान बेयाव थांदों बियो बेथ' मिथिया बेहा बिदि दं मा दं गथ' गथाय दं मा दं होननानै बेथ' जेबोखौनो मिथिया बेखौ सेंग्रा होननानै मिथियो ओमफ्राय बे फट'खौ दानो होनना थांनायाव फैसा ओरै जादों दानखांनानै माने फैबाय बियो न'आव फैदोंमोन आरो माने स्टेसनाव थाबायबाय ट्रेन हमनो थाखाय ओमफ्राय माने बिनि निजोम होननाय न' गोदान लुनायनि खाथियाव मोनसे न'खर दङ बे न'खरा बे हिन्जावनो खिन्थाहरदों निजोमा ओरै हिन्जाव लाना फैदों होननानै अब्ला बियो हिन्जावा मिथिनानै बेखौ होसोबोयो स्टेसनाव ओमफ्राय माखासे ससे क्लिपखौल' बिसोरो दिन्थिबाय थादों फुरा क्लिपखौ दिन्थियाखै मिथिबायना बे ससेल' क्लिपखौ बिसोरो 2 मिनिट ना 3 मिनिटनिल' क्लिप दं बेखौ दिन्थिबाय थादों माने फुरा क्लिपखौ खिथायाखै ओमफ्राय बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बिसोर साथानो माने हगारनो मोना होननानै माने अलरेडि माने थानायाव केस रेजिस्टार खालामना दोनखाबाय बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगारनो मोना होननानै मोनसे लिरनानै दोनखानाय ओमफ्राय बे भिडिअआ बोरै गोसारखो दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय निजोम लानि न'खरावनो आरो बै फट'जों मोनसे भाइरेल जागासिनो दङ बे फट'आ आं मोनसे स्ट'रेज दोन्दोंमोन बेखौ सोर मा स्क्रिनशट खालामनानै मा एगारगासिनो आं बेखौ मिथिया
बे सोरनिबा पलिसि बा निजोमनि पलिसि जागोन निजा बुंबायनि थाखायमोन गावहा भाइरेल खालामबालाय नों गाव मोनसे माने गाव भाइरेल फैगोन जानला मोनला भिडिअ बा फट'फोरखौ होननानै बुंबायनि थाखायमोन बे निजिमा गुन्दा मानसि बियो बाइकबो सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ हिनजाव सानै साथाम प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं बिहा बेनोसै रायजोफोर आं नोंसिनि सिगाङाव फोरमायहरनायनि गुबै जाहोना